खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 नभेम्बर 2021 मंगलबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ, गोबां खस्थ' मोननांनो हागौ, गोसोनि बोलोआ जोबोरैनो लोरबां जागोन, गुबुनजों थगायजानो हागौ, गोसोआव जिंगाया बांगोन, गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो, समाजाव दिनै मान मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, फिसाज्ला एबा फिसाजोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ, बहाबा बेरायहैनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन, लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन, बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो मोजां सोमोन्दोबो थागोन, गुबुननि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, अब्लाबो नाथाय गोसोआव बोलोआबो बांगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोबो हागोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, आयाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, बहाबा थाङोब्ला दिनै मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, देहायाबो दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनोबो हागौ, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन, गोसोखौ जोबोर गोख्रों मोनगोन, गोसोआव बोलो बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, सोरबा लोगोआ हेफाजाब होगोन, सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ, गुबुननि हेफाजाब मोनगोन, बहाबा थांनो खाबु मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना बारा मोजां नङा, बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ, सोरजोंबा बाख्नाय जागोन, गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, रांखावरियाव नाथाय बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियाव मोजां नङा, मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, गोसोनि साननायफोरा नाथाय अब्लाबो देबार नांगोन, मानिबा जाहोनाव गोबां खहा जालांनोबो हागौ, समाजाव बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन, अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन, जेरावबो जाफुंसार जानो हानाय नङा, सोरजोंबा थगायजानो हागौ, गुबुननि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, गोसोआव बोलो बांगोन, सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन,
रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोजोनै थानो हागोन देहायाबो मोजाङै थागोन गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो देबोर नांगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननायफ्रा जाफुंनो हानाय नङा देबोर नांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा गुबुनखौ फोथायनो गोब्राब जागोन सोरबा लोगोजों दान्थे बिदान्थे एबा एना एनि जानोबो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन मुलाम्फा मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांगोन सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनज्लायगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बयजोंबो अनसायजागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन समाजाव मान मोनगोन देहायाबो मोजाङै थागोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन गुबुननि गोसोखौ बोनोबो हागोन गोसोखौ हमथानो एबा बुरखायनो हागोन बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहायाबो मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन लिरनाय फरायनायाव मोनफ्रोमबो बिथिङावनो आखा फाखा जानो रोंगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन माखासे जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन सोरबा लोगोआ मोजां खौरां होफैगोन गोसोआव गेबें साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव बारा मोजां नङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन गुबुननि जेंनाखौ सुस्रांनानैबो होनो हागोन नाथाय गावासो जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाय आरो लुबैनायखौ मोननो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन गोसोआव मोजां साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरजोंबा गोबां अनसायजागोन आरो बाख्नायजागोन गोसोनि बोलोआ बांगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन।
मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु फैनो हागौ सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन नाथाय अब्लाबो जेबो जिंगासिनांगौ गैया बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां सोरजोंबा गोबां अनजानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोबां मोजां खाबु फैनो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि बोर मोनगोन गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानो रोंगोन गोबां मोजां खाबु फैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि बोर मोनगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।